बिसिनानिफ्राय सिखानिनि सिगांनो आं खर' गाज्रि जानांगौ ने आंनि आइडिखौ बाहायनानै नों बेबायदि खालामनांगौ नों मानसिया मोजां होनांगौना नोंखौ गुन्दा होनांगौ जाखो आंलाय बेंग्लाय बुजिनो हानाय गोहो गैले नामा नोंनावलाय मा बिनिखायसो नों हिनजावजोंबो गारनानै खाजादों नामा आंनि आइडिखौ खुलिनानै आंनि आइडिजोंहाय एसेबां गाज्रि आंनि पस्ट होनायावहाय कमेन्ट होनानै होनो नाङा सोर आंखौ होननानै सानगोनलै आं बेबायदि खोथा बाहायदोंमोन नामा माबायदि मानसि नोंलाय नोंनि आइडिखौ बाहायनानै नोंनि पस्टआवहाय बेबायदि गाज्रि खोथा बुंजाब्ला सोर दुखु मोना जागोनलै ना नोंनि बार मेसेज फन हमिनि थाखायनो आंजों बेबायदि सुथुर खालामबाय जाहैबाय आं मानो हमांगौ नोंनि फनखौहाय नों बायदि मेलेम गैयि मानसिनिखौ सिगांबोनो आंखौ बेसेबां गिदिर हाखराव खोलैना होदों नोंनि थाखायनो बेफोर गासिबो जाजोबदों आरो नों दा आंखौ फिरिगासे बेबायदि खालामनो नागिरबावदों नामा आंनि फेसबुकखौ बेबायदि खुलिनानै बेबायदि खालामनाङा आरो आं जेसेबां पस्ट होदों नों मा गोनांथिमोन आंखौ दाननोहाय मा नाजादोंमोन नों मा नायनो हाया नामा बेबायदिखायनो साला आथिंबो बायनानै थाजादों नोङो सावख्ल'आ साला साव मोनदों नोङो बयनिबो पाप नांदों साला बेबायदिखायनो हिनजावजोंबो गारना खाजादों नोङो मोजां संसार मोनजाखै दाने गोदोनि हिनजावखौनो भिडिअ कल खालाम नागिरबायनांदों नोङो साला बेखौ गुन्दिबो इटालि होनना खादों होननानै नोङो माबादोंमोन साला नों बेबायदिखायसो हिनजावजों गारना खाजादों हिनजावनि सायावबो अयथासार खालामोमोन नोङो बिनि थाखायसो मा गोनांथिमोन नों आंनि फेसबुकजों बेबायदि इलिगेल खालामनोहाय बै समाव नांगौनि थाखाय हेल्पनि थाखाय मोनसे खामानिनि थाखाय नोङोहाय हबाय बानायना होनो होननानै मा नोङो आं बेफोरबायदि खालामनो थाखायसो आं नोङो बे आइडिखौ होनाय जादोंमोन नामा आरो रावबो अनेक मानसियाबो बानायदों गुबुन मानसियालाय माथो आइडिखौ बेबायदि खुलिया बेबायदि खालामा होआ मा मोनखो नोङो बेबायदि खालामनानैहाय सिखानि सायाव आं बिदि राजोंनांगौ नामा नोंनि थाखायहाय गाव संसार जानो रोङिखायनो मालायखौबो बरबाद खालामनो नागिरग्रा साला सैमा बेनलायनो इउटुबारनो साला मालायफोरखौ हारिनि थाखाय बुंबायग्रा साला गावनो गुन्दाया